Asam traktor. Fun idea. Guys, man, moनसे बुस्थु देखायनोसैलाय आसामनि ट्रेक्टर कम्पानि देखायनां आसामनि ट्रेक्टर कम्पानि आसामनि ट्रेक्टर कम्पानि नै बायनोबा गाइसमोन माथो मासे ओइ र' फाग्लिफोर आंसो नै जा गिदिर गिदिर दं मा गुफुरसो माथो तात सालाफोर मा अमा होनो गाइसमोन बेखौ बुंहरलाय कापुरगावआव दं आरोना बे फारामा सासे आदानि आसाम ट्रेक्टर ini kan namanya guys aneh ya tidak mana माबेसो दं दा फिसाबो दं आरोना लांबा अमा फिसा सोरबा बायनोबा अमा गुफुर मा अमा होनो मिथिया